মই তেনেকা একো ভুল কাম কৰা নাই যাৰ কাৰণে ৰাইজে আজি ভাবিবলৈ বাধ্য হ'ব যে মোৰ এগেইনষ্টত কিবা এটা কথা কোৱাৰ কাৰণে। खोनाबाय दा नोंथांमोना प्रमद बर'आ मा होनदों रायजो राजाफोर? प्रमद बर'आ बुंदों रायजो राजाफोर बर' जाथिखौ थगायाखै हा जेबो दाय मावाखै। मानो मावाखै हा प्रमद बर' बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव लिरना गारबोनानै लेक्सार होबावदों। रन्जन दैमारिखौ एमपि इलेक्सन जोबखांनायनि उनाव बख'गोन जेलनिफ्राय उदां खालामगोन होननानै बुंदोंमोन बेबो गैया। हा बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' रायजो राजाखौ थगायनानै बिटिसिनि सिफ जाबाय हो आरो थगायाखै। आंखौ रायजोफ्रा मोजां मोनो होननानै प्रमद बर'आ गाव बुंनानै लादों। बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै आन्दालन खालामफ्लानानै बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनथानसै जाथारनोसै होननानै प्रमद बर'आ बर' रायजो राजाफोरखौ थगायबोबाय। हा डिभाइड आसाम 50-50 आनटिल आनलेस जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया अब्लासिम कन्टिनिउवासलि आन्दालन खालामगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। रायजो राजाफोरखौ गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफोरखौ लानानै ओरै 50 खर' लान्था हनानै जेब्ला बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया अब्लासिम आं सोमावसारबाय थागोन। नै दाखालिनि मोनसे एसामिस निउसाव मोनसे कनक्लेभ जादोंमोन। बाव प्रमद बर'आ कुइसन खालामजादों उकिल गगैजों। बर' जाथिनि सिमाङा सान्थि परिबेस इस्टाब्लिस खालामनाय नङामोन, नाथाय बर' जाथिनि सिमाङा आलादा रायजो सेपारेट स्टेट सोरजिनायसोमोन होननानै प्रमद बर'खौ कुइसन खालामदों। जेब्ला उकिल गगैया प्रमद बर'खौ बेबायदि कुइसन खालामो अब्ला प्रमद बर'आ मा बुंदों? रायजो राजाफोर बुजिबाय हदाय आपुनि ब्लाड सेट बिचारे नाखि आपुनि ब्लाड सेट बिचारे नाखि होननानै कुइसन खालामदों प्रमद बर'आ। ब्लाड सेट इउ नो व्हाट इज ब्लाड सेट मिस्टार प्रमद बर'? जोंनि बर'फ्रा गोबां नारा नाथा नाजाबोनायनि गेजेरजों गोबां आन्दालन खालामनायनि गेजेरजों सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजोंसो बे बिटिसिखौबो सोरजिनो हादों। जोंनि ओनसोलाव गोबां ब्लाड सेट गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव हा गोबां ब्लाड सेट जाबोबाय। नाथाय नैबे ब्लाड सेटखौ जुदि बुजिदोंब्ला नोंथाङा ब्लाड सेट जानानै दि बिदा फंबायनि गेजेराव बुख्रुबलायनाय दानथारलायनाय जाबोनानै दि जोङो बिटिसिखौ सोरजिनो हादों, नाथाय बे बिटिसिखौ सोरजिनायाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां बिदा फंबाय बे बिटिसिखौ सोरजिनायाव रोजा रोजा बर' फिसाफोरा मुंख्लं जादों। प्रमद बर' जानला मानला लेक्सार दाहो हा बिटिसिखौ सोरजिनायाव रोजा रोजा बर' फिसाफोरा मुंख्लं जानांदों। दिनै बिटिसिखौ सोरजिनायाव रोजा रोजा बर' फिसा जिउ बावसोमदों, बेखौ मोनदों बिनि थाखायसो। नाथाय दिनै बिटिसि मोनखानायखौ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै मा खालामनो सानदों नोंलाय? जाथिखौ आं थगायाखै होननानै बुंनानै लाबावदोंसो नोङो। लाजियाखै बेबायदि भाषा बुंनो? बर' जाथिखौ जुदि नोङो थगायाखैब्ला दिल्लीयाव बड'लेण्ड मोनसिगोन जासिगोन होननानै बुंनानै दिनै बड'लेण्डखौ नांला होननानै मानो लिरना गारबोआ नोंलाय? बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो आरो रायजोफ्राबो कनसियास जानाया मोजां। बे प्रमद बर' बायदिजों जोंनि बर' रायजो राजाफ्रा थगायजानो नाङा। खनसे नङा खननै नङा खनथाम थगायबाय बियो रायजो राजाफोर। दिनै बिटिआर मोनबाय होनना बुंदों, दिनैसिम बिटिआरखौनो लिरनो हायाखै। माबे व्हाट इज दिस? माबेलाय? दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड? माबायदि एकर्ड खालामनानै लाबोखो दिनैसिमबो बिटिआर लिरनो हायि? क'क्राझारनि बे सेक्रेटारि अफिसनि लांगोना मोखाङाव नाय रायजो राजाफोर, दिनैसिमबो बाव बिटिआर लिरनाय गैया। मा जाहोना मा? मानो लिरनो हायाखै प्रमद बर'? हा बिटिसि डिनाउन्सिं जाबाय होननानै बुंलाबायग्रा हा डिनाउन्सिं मिनिंखौ नों बुजिगौ? व्हाट इज द मिनिं अफ डिनाउन्स? जुदि डिनाउन्सिं जाबायब्ला दिनैसिमबो मानो बिटिसि लिरबाय थाखो? व्हाट इज दिस? मा रिजन दंहाय? रायजो राजाफोरखौ मिसलिडिं दा खालाम। सिदा खोथा, बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै बर'नि सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आलादा रायजो सेपारेट स्टेट सोरजिनाय बेखौबो प्रमद बर'आ दंस' खालामबाय। आरो लाजिबावा बर' जाथिनि आं जेबो गाज्रि खामानि मावाखै, बर' जाथिनि आं जेबो खहा खालामाखै होननानै बुंनो लाजिनांगौ। बर' जाथिखौ दिनै दिल्लीयाव फाननानै फैनानैसो बिटिसिनि सिफ जादों, बेखौ हले गोसोआव ला। किप डेट इन इउर माइन्ड, अके मिस्टार प्रमद बर'? जानला मानला पलिटिक्सनि थाखाय रायजो राजाफोरखौ बेबायदि मिसलिडिं खालामनानै आरो बर' जाथिनि जि मोननांगौ जि मोनथायमोन बेखौ दिनै दंस' खालामदों। ओंखायनो लाजिनांगौ। प्रमद बर'आ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै दाय मावाखै होननानैसो बुंनानै लाबावदों बियो। बर' जाथिनि देरसिन सिमां आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौनो दिल्लीयाव नांला होननानै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन साइनिं खालामनानै फैनानै आरो लेक्सार होबावदों।
मोनसे टाइमाव जेब्ला हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफमोन इन दिस टाइम बे समाव प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन अब्ला प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि बिथांखौ मा बुङा जोंनि रायजो राजाफ्रा गोसोआव दङना क्राइटेरिया गैथ'वा बड'लेण्ड सेपारेट स्टेट एबा स्टेटुट जानायनि दा जेबो क्राइटेरिया गैथ'वा जाथ'वा मोनथ'वा होननानै बुंनायाव प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि बिथांखौ बर' जाथिनि सेन्टिमेन्ट गैया ब्लाड गैया होननानै वाटएभार क्रिटिसाइज खालामदोंमोन दिनै प्रमद बर'आ साइनिं खालामखांनायनि उनाव बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावबो दिनै मोनसेबो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै बियो दिनै बिटिआर सुक्ति जानानै प्रमद बर'आ बे मोनथामल' आखर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन which is known as BTR बे मोनथामल' आखरखौनो दिनैसिमबो बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै आरो लाजिबावा सान्थि फैबाय जौगानाय फैबाय होननानै बुंदों हिउज डेभेलप वेल डेभेलप जाबाय होननानै बिथाङा बुंदों लाजिनांगौ बेबायदि खोथा बुंनो रायजो राजाफोर दिनै प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो आनएक्सपेक्टेड ग्रेजुवेलि नोंथांमोना मा नुदों दिनै जेबो सोलायनाय गैया देयर इज नो सेन्स स्टिल दासिमबो गैया जेरैबायदि जोंनि बर' रायजो राजाफ्रा एक्सपेक्ट खालामदोंमोन बेबायदि जायाखै ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय बाय इलेक्सनाव बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनांगौ मानोना बिपिएफ पार्टिया एबा हाग्रामा महिलारिया बिटिसि एकर्ड खालामनानै हिउज डेभेलप खालामदों दिनै हाग्रामा महिलारि एबा बिलटिफ्रा जुदि सुक्ति खालामामोनब्ला 2003 आव एकर्ड खालामामोनब्ला दिनै बिटिसि जायामोनब्ला प्रमद बर'आ बे बिटिसिआव थानानै दिनै सरकार सालायगासिनो दं बिटिसि सरकार सालायगासिनो दं रायजो राजाफोर बिटिआर मोनबाय एग्रिमेन्ट जाबाय दिनैसिम मोनसेबो प्रमद बर'आ सिस्टेमेटिकेलि खामानि मावनो हायाखै दिस इज भेरि आनफर्चुनेट आरो दिनैनि डेटआव प्रमद बर'आ लाजिबावा सान्थि फैबाय गोजोन खौसेथि फैबाय होननानै बिथाङा बुंबाय थायो नाथाय बाव जेबो जायाखै आरो फाइनालि जोबथारनायाव जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों प्लिज काइन्डलि अननानै नोंथांमोनखौ आपिल खालामो फैबाय थानाय जि बाय इलेक्सन बे बाय इलेक्सनाव बिपिएफ पार्टिनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनांगौ मानोना बिटिसिखौ बासायनांगौब्ला बिपिएफ पार्टिखौ पावाराव लाबोनांगोन मानोना जोंनि बर' रायजो राजाफ्रा जेरैबायदि एक्सपेक्ट खालामदोंमोन दिनै जों मा नुनो मोनखो रायजोफोर बिटिआर एग्रिमेन्ट जानानै बारा जानांगौ ना खमायनांगौ ना बिटिसिखौ दाननानै बिटिआर लिरनांगौ बिसिनाथ' एकर्डआ बिटिसिखौ दाननानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायसोमोन बिटिआरखौ दिनैसिमबो बिसोरो मानो लिरनो हायाखै जाहोना मा सानदो बिटिसिआ जेबो पावार गैया बर' जाथिनि गांनाय उखैनाय हप्स एन्ड एसपिरेसनखौ फुलफिलमेन्ट खालामनो हाया आनसेटिसफेक्टरि होनना बुंदों मर फाइनेन्सियेल मर एडमिनिस्ट्रेटिभ गैया होनना बुंदों बिटिआर एग्रिमेन्टजों मोनफानाय पावार एन्ड फांसन बहा थांखो मर फाइनेन्सियेल मर एडमिनिस्ट्रेटिभ मा जाखो ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बिटिसिआ जेरै दं बिदिनो थानांगौ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ सालायनांगौ ओंखायनो कनसियास जानांगौ